खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BTCआ खुंथायखौ मोजां खालामनो थाखाय लेङाइ गाहाय आरो EMफोरनि थाखाय पर्टफ'लिय' थि खालामदों। मोनद' हारिनि थाखाय STनि थामोनथाय होनायनि हेंथायै क'क्राझाराव ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदों। जेंना सोमजिहोग्रा सासपेन्ड MLAफोरनि थाखाय आसाम एसेमब्लिआ डिटेनसन रुम गायसनगोन। बिस्वजित दैमारी। आसाम सरकारा गासै HSLC बिजाथिफोरनो दानारि 300 रांनि अनसुंथाइ होगोन। हाइलाकान्दि पुलिसआ ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। हरनि सिग्रोमनायाव 60 किल'ग्राम गान्जा जब्द। श्रीलंका हादोराव बारहुंखा दितुवानि सौग्रावनायजों लोगोसे दैबाना आरो हा गिसिखानायाव सा 56 सुबुंनि जिउ खहा। आसामआ एडभान्स क्राइम ट्रेकिं सिस्टेम जागायनाय भारतनि गिबिसिन रायजो जानो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। BTCआ खुंथायखौ मोजां खालामनो थाखाय लेङाइ गाहाय आरो EMफोरनि थाखाय पर्टफ'लिय' थि खालामदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ 14 अक्ट'बर 2025 निफ्राय गावनि सिगांनि बिथोनखौ खावसे सोदांनानै मोनसे गोदान फोसावथाय फोसावो आरो लेङाइ गाहाय आरो मावफुं सोद्रोमा EMफोरनि गेजेराव बिफानफोरखौ गोदानै रानना होनायनि बाथ्रा फोसावो। फिन रानफिननायनि थांखिया खुंथायारि आखा-फाखाखौ जौगाहोनाय आरो गासै बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव सुबुं सिबिथायखौ बांहोनाय। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया PWD, पन्चायत आरो गामियारि जौगाथाय, रांखावरि TA, WPT, NBC, IBA, GAD, MCLAD, हा संरैखाथि बायदि गोबां गाहाय बिफानफोरखौ नायबाय थागोन। लोगोसे गुबुन गासैबो बिबानफोरखौ रावबो EMनो होनाय जायाखै। आपडेट खालामनाय फोसावलायनि बादिब्ला लेङाइ गाहाय रिहन दैमारीखौ आबाद बिफाननि बिबान होनाय जादों। EM मृत्युन्जय नार्जारिया हान्थामेलानि खामानिखौ सामलायगोन। फारसेथिं मुनमुन ब्रह्मखौ नोगोर जौगाखांनायजों लोगोसे दारिमिन आरो फालांगिनि बिबानाव बिबान होनाय जादों। सोलोंथाइखौ EM रबिराम नार्जारिया सामलायबाय थागोन आरो सावस्रि आरो नखर अनसायआ EM देरहासात बसुमतारीनि आखायाव थागोन। समाज अनसायनाया EM प्रकाश बसुमतारी आरो EM पानिराम ब्रह्मजों लोगोसे हाग्रा आरो हाग्रानि जिब-जुनारजों सोलिबाय थायो। समाज अनसायनाया EM प्रकाश बसुमतारी आरो EM पानिराम ब्रह्मजों लोगोसे हाग्रा आरो हाग्रानि जिब-जुनारजों सोलिबाय थायो। EM धीरज बरगयारीखौ आबखारि आरो दावबायनायनि बिबान होनाय जादों। फारसेथिं EM बेगम आखतारा आहमेदआ PHE आरो हटेलम आरो टेक्सटाइलखौ सामलायगोन। आगस्ता स्टिग्गाखौ गाइखेर जौगानायजों लोगोसे जिब-जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफान होनाय जादों। दै जगायनाय आरो बिजाब बाख्रि सिबिथायखौ EM गणेश कछारीनो होनाय जादों। फारसेथिं हा खाजोना आरो खैफोद सामलायनाय आरो गेलेमु आरो लाइमोन अनसायनायनि खामानिखौ EM लोमस्राव दैमारीया सामलायगोन। EM प्रेस मुसाहारीखौ मोनसे गुवार पर्टफ'लिय' होनाय जादों जेराव दै फुंखा, हाथाइ आरो मेला, हारिमुआरि आयदा आरो सिनेमा आरो थियेटारखौ लाफायो। काउन्सिलनि मावख'गिरिफोरा बुङो दि सोदांनाय थिखानाय बाहागोआ बिफानारि खामानिफोरखौ गोख्रों खालामनो आरो गासै सेक्टरफोराव नोजोर होनानै खुंथाय गोहोखौ थि खालामनो थाखाय BTCनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ। मोनद' हारिनि थाखाय STनि थामोनथाय होनायनि हेंथायै क'क्राझाराव ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदों। मोनद' हारिनि गोदान ST स्टेटनि हेंथायै क'क्राझाराव ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदों। साइन्स कलेजनि फरायसाफोरा कलेजनि गेटआव गोख्रों धर्ना होनायनि जाहोनाव क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों। बिथांमोनहा आसाम सरकारनि मोनद' गोदान हारिफोरखौ सिडुल ट्राइब STनि थामान होनायनि थिरांथाखौ लानानै रागा जोंदों। फरायसाफोरा बुङो दि बे आगाना थाखानाय ट्राइबेल हानजाफोरनि मोनथायखौ लोरबां खालामगोन।
बेयो साख्रि, सोलोंथाइ आरो सरकारनि मुलाम्फाफोराव बिसोरनि बाहागोखौ खमायनो हागौ, जाय सिगांनिफ्रायनो सिमा गोनां। सानथामनि गेजेराव बेयो नैथि गेदेर सोमावसारनाय। बिसोरो लामायाव जिरायदों, स्ल'गान होदों आरो बयखौबो केम्पासआव हाबनायनिफ्राय होबथादों। होबथानायनि थाखाय मुलुगसोलोंसालिया बै सानखालिनो गासैबो आनजादफोरखौ केनसेल खालामनो गोनां जादों। आनजाद होनो फैनाय गोबां फरायसाफोरखौ आनजाद होनो थाखाय बायजोआव दोनलांदों आरो आनजादखौ माब्ला थि खालामनाय जागोन बेखौ मिथियाजासे न'आव फैफिनदों। ट्राइबेल दैदेनगिरिफोरा बुङो दि एसटिनि फारिलाइयाव गोदान हारिफोरखौ सोफादेरनाया गुबै हारिफोरखौ खहा खालामगोन, गुबैयै बड'लेण्ड ओनसोलाव। बिथांमोनहा गियो दि बेयो बिसोरनि राजखान्थियारि गोहोम, हारिमु आरो सिमा गोनां रिजार्भेसन मुलाम्फाफोराव गोहोम खोख्लैगोन। ट्राइबेल आफादफोरा बे बिथांखिखौ दोनथ'नो थाखाय सोरखारखौ हुमखि होदों। जुदि सोरखारा आवगायलाङो अब्ला बिसोर गिदिर हेंथा सोमावसारनायनि खोथा होयो। थामथि खौरांआव दङ जेंना सोमजिहोग्रा सासपेन्ड एमएलएफोरनि थाखाय आसाम एसेम्ब्लिआ डिटेनसन रुम गायसनगोन, बिश्वजित दैमारी। आसाम बिधान सभाया गावनि बिल्डिंनि सिङाव मोनसे स्पेसियेल डिटेनसन रुम गायसननो बिथांखि लादों। बे खथाखौ सदननि खामानियाव हेंथा होग्रा सासपेन्ड एमएलएफोरखौ लाखिनो थाखाय बाहायनाय जागोन। बिधान सभा सेक्रेटारियेटआ थाबैनो माबोरै खामानि मावगोन बेनि सायाव रोखा नेम थियारि खालामगोन होनना बुंथिगिरि बिश्वजित दैमारीआ रोखा खालामदों। बे सानस्रिया एमएलए अखिल गगैनि थाखाय खनले जेंना सोमजिनायनि उनाव फैदों। बिथाङा फिन सोंनाय समखौ हेंथा होयो, जायनि जाहोनाव जथुम्मायाव दावराव-दावसि जायो। बुंथिगिरि दैमारीआ बे सुबुरुनखौ बरायबाय। बिथाङा फोसावो दि डिटेनसन रुमआ थाबैनो थियारि जागोन। सदनाव आब्रुथि आरो आब्रुथि लाखिनो थाखाय बेयो मोनसे मख'जाथाव सोलायनाय। बे खौरांआ राजखान्थिगिरिफोरनि गोसोखौ बोनो हादों। बावैसो दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय आरो सरकारनि सायाव गगैनि गोख्रों गाग्लोबनायनि उनाव बियो फैदों। खथाखौ माबोरै बाहायनाय जागोन आरो नेमफोरा मा जागोन बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय बयबो नेगासिनो दं। ब्रैथि खौरांआव दङ आसाम सरकारा गासै एसएसएलसि बिजाथिफोरनो दानारि 300 रांनि अनसुंथाइ होगोन। आसाम सिएम बिथाङा 2026 मायथाइनि गोजौ फरायसालि लिभिं सार्टिफिकेट एसएसएलसि आनजादनि थाखाय थियारि जानो गोनां फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गोदान हाबाफारि फोसावो। गावनि सरासनस्रा भिडिअ' मेसेजआव आसाम सिएम बिथाङा बुङो दि साफ्रोमबो पात्र फरायसाया दानफ्रोमबो 300 रां मोनगोन। रांखौ थोंजोङै फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव जमा होनाय जागोन, जाहाथे बेयो थाबैनो आरो जेबो गेजेरनि सुबुंफोर गैयाजासे बिसोरसिम सौहैगोन। रिपर्टनि बादियैब्ला आसाम सरकारा साफ्रोमबो फरायसाजों गसंफायो। बे 300 राङा दानसेयाव बिथांमोननो बर्डनि आनजादआ जोबजासिम उफ्रा हेफाजाब होगोन। एसएसएलसिआव उथ्रिसारनाय फरायसाफोरा सोरखारि फरायसालिमाफोराव बेसेन लायाजासे मुं थिसनगोन होननानैबो बिथाङा फोरमायो। फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बेयो गोदानसिन हाबाफारि। बावैसो सिगां सरकारा हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना स्किम जागायदों। बे स्किमनि गेजेरजों 10 लाखसो हिन्जावसाफोरा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो आरो बिसोरनि सोलोंथाइखौ सोलिबाय थानायाव मदद होनो थाखाय दानफ्रोमबो 1000 रां मोनगोन। बे हाबाफारिनि थाखाय सरकारा 1500 कौटि रां थि खालामदों। बे गोदान स्किमफोरनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया सोलोंथाइखौ गोरलैसिन खालामनाय आरो बांसिन गथ'साफोर, गुबैयै हिन्जावसाफोरखौ फरायसालियाव लाखिनायनि थांखि लादों। बाथि खौरांआव दङ हाइलाकान्दि पुलिसआ ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। हरनि सिग्रोमनायाव 600 किल'ग्राम गान्जा जब्द। फेग्रा मुवा बेसादनि हेंथायै मोनसे गिदिर देरहानाय महरै हाइलाकान्दि पुलिसआ सानै रोंगौथि गोनां सुबुं लांखारगिरिखौ हमनो हायो आरो थांनाय हरनि गेजेराव गंसे ट्राकआव दोनखोमानाय 60 किल'ग्रामनिबो बांसिन सन्देह गोनां गान्जाखौ जब्द खालामो। मोनसे खौरां मोन्नायनि गेजेरजों पुलिसनि हान्जाया फुंनि 2:30 रिंगासो समाव लाकिरबन्ड बाइपासआव गंसे AS11 DC 7855 नम्बर गोनां ट्राकखौ होबथायो। मोजाङै नागिरनायनि गेजेरजों बिथांमोनहा जुस बथलनि कार्टननि सिङाव दोनखोमानाय 60.01 किल'ग्राम लिरथायनि गान्जानि 4 बेग मोनो। ट्राकआव थानाय सानै सुबुंफोर फारियै काछार जिल्लानि खाथिगड़ा ओनसोलनि लाटिमारानि थागिबि 32 बोसोर बैसोनि आब्दुल्ला मजार भुइया आरो 32 बोसोर बैसोनि दिलबार हुसेन मजार भुइया बिथांमोनहा जायगायावनो हमजायो।
पुलिसआ बुङो दि बे जराया आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगियाव लोब्बा थानायनि जारिमिन दं। मावख'गिरिफोरा बे पस्टखौ फेग्रा मुवाफोरनि हेंथायै जुजिनायनि मोनसे गोनांथार आगान होननानै फोरमायदों। बिथांमोनहा फैबाय थानाय सानफोराव बे ओनसोलाव ड्राग्सनि नेटवार्कफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेफोरबादि सिग्रोमनायखौ बांहोनो बिथांखि लादों। द'थि खौराङाव दङ श्रीलंका हादराव बारहुंखा दितवानि सौग्रावनायजों लोगोसे दैबाना आरो हा गिसिखानायाव सा 52 सुबुंनि जिउ खहा। श्रीलंकायाव बारहुंखा दितवानि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव खमैबो 52 सुबुं थैदों। गुबुन सा 21आ गोमाना दं आरो सा 14 जोखोम जानाय सुबुंफोरा देहा फाहामसालियाव दं। बे जाब्रबथाया मिरु जिल्लाफोर बादुल्ला आरो नुवारा एलियाखौ गाज्रियै गोहोम खोख्लैदों। गासै गामियानो हा गिसिखानायजों गोदोना दं आरो गाहायनि जायगाफोरा दैबानाजों बुंफबजोबदों। 600निबो बांसिन न'फोरा खहा जादों, जायनि जाहोनाव 1800सो नखरफोरा गाव गावनि न'फोरखौ नागारनो गोनां जादों। बारहुंखानि जाहोनाव गोबां अखा हानायनि जाहोनाव 24 घन्टानि गेजेराव माखासे ओनसोलफोराव 360 मिलिमिटारनिबो बांसिन अखा हादों। दैबानानि दैया न'फोर आरो आबाद फोथारखौ बोहैलांदों, लामाफोरा बायफ्लेदों आरो दिदोमथि गैयै खेंस्लाफोरा रैखाथि लामाफोरखौ होथेदों। बेनि फिननायाव सोरखारा मावख'फोर आरो फरायसालिफोरखौ बन्द खालामदों। जोबथा बोसोरनि आनजादफोरखौ साननैनि थाखाय दोनथ'नाय जादों। डिजेस्टार मेनेजमेन्ट सेन्टारआ हाइ एलार्टआव दं। 7थि खौराङाव दङ आसामआ एडभान्स क्राइम ट्रेकिं सिस्टेम जागायनाय भारतनि गिबिसिन रायजो जानो हादों। आसाम पुलिसआ गोदान मेजरमेन्ट कालेक्शन इउनिट (MCU) खान्थिखौ आबुङै मावफुंनो थाखाय हादोरनि गिबिसिन जानो हादों। बेखौ मावख'आरि महरै 27 नबेम्बर बिस्तिबारखालि बेखेवनाय जादों। गोजाम खान्थिनि सिङाव पुलिसआ आसिनि सिनखौल' लाखियोमोन। दानिया गोदान MCUआ गोबां खारिथिफोरखौ मोनसे जायगायावनो दोनथुमगोन, जेरै DNA नि नमुनाफोर, मेगन रेटिना स्केन, मोखांनि सावगारिफोर, आबुं सोलेरनि मेजारमेन्ट। बे गासैबो डाटाखौ डिजिटेल महराव दोनथुमनाय जागोन आरो भारतनि जायखिजाया जायगायाव पुलिसजों शेयार खालामनो हागोन। पुलिसआ बुङो दि जाय दायनिगिरिफोरा खनले दाय खालामो बिसोरखौ दोनखोमानो जोबोद गोब्राब जागोन। आइजो आरो गथ'साफोरनि सायाव इनाय खालामनायनि बेलायाव बे खान्थिया जोबोद बाहायजाथाव जागोन मानोना DNA फोरमानफोरा अरायनि थाखाय रेकर्डआव थागोन। मोनफ्रोमबो जिल्ला पुलिस गाहाय मावख'फोराव बे इउनिटफोरखौ फसंनाय जाबाय। सासे गागि मावख'गिरि मुन्ना प्रसादआ बुङो दि बेयो गोदान मुगानि आरो बिगियानारि पुलिसनि फारसे मोनसे गेदेर आगान। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।